सायो नोंसोर जिरायनानै सायो माबाफ्रा जिरायनो मोनानो जिराय मोनबावा अर्डारा बाजारानो बन्द जाबाय नैबे गोजौआव लाखिसोमोन फोसाबनो सिकिं नङालै लामाखौ सोङो रानख्रेबबाय र' देबा आं दहाय साइकेल फैनायखौ गला सिरि फैयो आं फरिखा दं हाथ लकेल मानु होननानै आं दोनथ'बावबायसो जायनिखि रायजो राजाफोरनि थाखाय मोननांगौ बेबस्था जोंनि भारत सरकारनि सिङाव संबिजिदारि बेबस्था फैदोंमोन दिनै बेखौ जों मोननो हादों दिनै जोंखौ मोजां खोथा बुंनानै गोदै बाथ्रा बुंनानै जोंखौ मानो थगायदों सुक्ति जाना फैनाय लोगो लोगो बर्थमान दानि बेबस्थायाव थानाय मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांजों लोगोसे माखासे जोंहा बिथांमोना बुंदोंमोन बिथारानो बिराद मोजां बेबस्था जाय बेबस्थानि गेजेरजों गासिबो सिस्टेमेटिकेलि जों माखासे जोंनि आखायाव लाबोनांबाय लिसिखौ जोंनि आखायाव लाबोनांबाय दिनै आरो केसनि बेलायाव बिथांमोना गासिबो केसा जोबजोबगोन होननानै थानाय फाउन्डारफोरजों बिबारनि लोगोसे जायफोर दं बिथांमोना गजोबगोन होननानै बिथांमोना गावसिनि सक्ति जाना फैनाय लोगो लोगोनो बिथांमोना गाहाति मोननाय लोगो लोगो बिथांमोना गासिबो होमबाथ' बिथांमोनानो दिनै सफैयाखै मानोना बिथांमोना खुसि होननानै बुंबाय सक्तियावनो बिदि जाबोदों होननानै बुंबाय दिनै मोगथाङाव जेब्ला बिथांमोना गावनि पावार गाज्रि मोनखांनायनि उनाव बिथांमोनखौ जिथु जोंनिफ्राय बिथोननो गोनां बिथांमोननि मोननांगौ जिथु माने बिथांमोना दिनै होनो हायाखै नोंथांमोननि थाखाय फैनो रांखौ बिथांमोना राननानै होनो हायाखै बिसोरनि थाखाय बुंलायबाय बिथांमोना मा मोजां मोनो ओंखायनो दिनै जोंनि इन्डियानि माखासे नांनानै मोननाय बेबस्था दिनै बेखौ बिथांमोना दिनै उदिखांनो होआसै आरो दिनै मोनफ्रोमफोरखौ लानानै जों ज' फालिनांगौमोन ज' फालिनो थांनायावबो दिनै बिथांमोना गावफ्लेहोबाय थायो ओंखायनो दिनै जों बुङो जों सनमान होदों दिनै इउनाइटेड फरम जिबायदि मोनसे बेबस्थानि गेजेरजों दिनै आरो दिनै बिथांमोना दिनै बिथांमोना जुदि सापर्ट दंब्ला बिथांमोना जुदि खौसेथि दंब्ला आरो जों फालिनो हायो ड्राइभिं लाइसेन्स लेखा आरसि मोजां खालामबानो जायो जेबो रावबो हमनो हाया जोंफोरखौ मा हमनो हाया जायाखै दाबो
फैयो नामा ये सिस्टम है गासिबो मावनाय 17 उन्दैनिसो उन्दैनिसो बङाइगावना 19सो 19सो दङ 19 दंबावो ओइ मा दखाना बन्द' ओमफ्राय मारै मिथिं बिराद फैदों बायदों मिथिं बिराद बुरजा मिथिं दंसै इन्टारभिउ होदों गुवाहाटि बादिया बासिथि जोंनाव दिनैनिफ्राय फुरा जासिगोन थाबैबा साबसिन